Sonalia. Moजाङै फरायो दे टाइम्सआबो आरो मोजाङै लिरनाय दे इंलिसखौबो फरायगोन ना फराया मोजाङैलाय जै मिसा Sonalia हायाखै होनबाथाय खाजाबो मोनजानाय नङा लेखाखौ नै लोगोफोर बोथोरा माबायदि जाखो एकदम माने बोरैबा जाफिनलायबाय आरोना सान्दुं गैला लोगोफोर खोमसिसो जाबाय खोमसि दरसिनो हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दायो मर्निंनो दुगैखांनानै देलायनानै रेडि आरोना ओमफ्राय जे आं मैया होनदोंमोन गाबोन मर्निंआवनो खारगोन होननाया जायासै आरोना लोगोफोर दायो बेलासि प्रेक्टिस खालामफिनसै दसे दिनैथ' मर्निंआव जायासै हास्लाबासै टाइमानो हास्लाबा आरोना आरो आंबो 4:30 सिखांनोनो हाया जायो डाइरेक्ट 5टा 5:30 एखमबा ओमफ्राय दिनै 5टायाव सिखांदों होमबाबो आङो थाङासै आरोना एसे न'नि खामानिफोरखौबो मावलांसै होननानै आरो फुङावहाय खारैबा आं माला सिलासिनो माला नानिखौ माबा होनो मानो टाइमानो हास्लाबाना बेनि थाखायनो दिनै खारहैनायानो जायासै आरोना लोगोफोर दायो जोङो दुगैखांनानै रेडि आरोना आं दुगैनानै लाबाय मर्निं बिराद गरम ना बिराद गोलोमहैयो ओमफ्राय नानिखौ थुखैयासै आङो दिनैहाय दायो फैनानै दुगैफैदोंसै बियो ओमफ्राय एसे बोरैबा बोथोरा थान्दाबो एसे होहांदों मानो होनब्ला दोमैलुबो जाहांदों अखा हागोन ना मागोन मिन्थिया आरोना गेरेन्टि होनो हाया लोगोफोर दा मा जायो हाबा हाबाय हायाबा हायासै आरोना स' बिदिब्ला लोगोफोर थौबाय थादो ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोर अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होबानो जाबाय आरोना स' बिदिब्ला थौदो आरोना ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोनजोंहाय दिनैनि ब्लगखौ आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना स' बिदिब्ला लेट्स गो बोरैबा दोमैलु जादों आरोना लोगोफोर सान्दुं गैया नै थौ थाबायदो सामाला गेट गोदान लगायदों नै औ थौ थाबाय Sonalia खानाया बेयो सिं साबसाब जाथारबायहाय बेखौ हास'ना होनांसिगोन ससे हास'आ ससे हास'नोसै दे खानायखौ एसे हास'ना होनो होनबाय आङो हास'आनो आरोना मालायहाय কথা কই না এরকমে एसे हास'नोसै नामा Sonalia खानायखौ खानाय एसे हास'नो होनबाबो हास'आ होनथारो आरोना लोगोफोर स' थांगोरनोसै दायो टट'आनो मोनसेबो गैया नै Sonalia टट'आनो मोनसेबो गैया नेहैनांसिगोनसो मोनसेबो टट' गैया नै लोगोफोर टट' लाबाय नै दायो आयौ आजां सख्ल'यो थान्दाथार बोथोरा दिनै Sonalia माबा बोरैबा माबा माबि मोनामलाजोबनायसो मोनबाय आं माबा बोरैबा गाज्रि मोनामदों दायो टट' लाबाय जोङो थांगासिनो दङ आयौ खोमसि नुजोबो दे माबायदि नुयो जेबो सिनायखाया आरोना अबेनि फुला जा मोजां माथो बारथों गोसोमसो दा ओमफ्राय माइबारिया गोथाव मोजां नुदों बरियानो गोथां जोमैयाव हाग्रा फुदों नालाय माइबारियाव हाग्रा फुदों साफा खालामदों आयौ हाबाब Sonalia मोजाङै फरायो दे टाइम्सआबो आरो मोजाङै लिरनाय दे इंलिसखौबो फरायगोन ना फराया मोजाङैलाय जै मिसा Sonalia हायाखै होनबाथाय खाजाबो मोनजानाय नङा लेखाखौ मोजाङै हायाखै होनबाथाय मोजाङै फरायहैखादो दा मोजाङै लिरहैखाबो मिथिबाय दा स्कुल मोनफैबाय नै जोंहा मा आथिंखौ 2,000 years later. स' लोगोफोर दायो स्कुल गफिनबाय आरोना थांफिनगासिनो दङ ओरैबायदि गरम ना आंला मा होनबावनो थांगासिनो दायो मोजां बारो मालाय बिबारा दंबावोदानो मोनसे सान्दुंआ ओरैबायदि गोसा नै बास स्टेन्ड मोननोसै जों हाइरड मोनफैबाय
जायाखैलै दङ स्कुलनिफ्राय सफैबाय लोगोफोर न'आवहाय ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय दहाय स्कुलावहाय आब'मोनजों फुरि गुरसे जाफानाया उदैया बोरैबा मोनफैबाय आरोना आङो एकदम जायाबा हामगौमोन आं गेससो जाफैबाय ओमफ्राय जानानै दहाय स्कुलावनो जाखादों ओमफ्य थानोनो सुखुखायाखै आरोना स्कुलनिफ्रायनो बोरैबानो स' खामानि दामानि एसे मावनानै लाग्रोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' ओरैबायदि गरम ना लोगोफोर मा होनबावनो उन्दुनोल' ओंखारो आरोना बिदि गरमावहाय ओमफ्राय उन्दुथारा आरो आङो दिनै खामानि मावबाय थागोन ओमफ्राय गरमावलाय माथो गस्ला मोजां गानो मैया गानबाय सुलायबाय आरो गानलायबाय सोर आङो माबा मन्त्र फरायदों जा बादों आरोना बारलु मोनथारदों नै लोगोफोर बोथोरा माबायदि जाखो एकदम माने बोरैबा जाफिनलायबाय आरोना सान्दुं गैला लोगोफोर खोमसिसो जाबाय खोमसि दरसिनो अखा हाफिनबावसिगोनसो बार खोलो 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 खोलोनो सान्दुंआनो गैला ओरैबायदि सान्दुं गोसाया दा एकदम माने दरसि जाजोब्बाय आरोना लोगोफोर बार बारबाय एसे खोलो खोलोनो सान्दुंबो गैला जेबो गैला आरोना लोगोफोर बोरैबाबालाय बारहुंखा फैबाबो नांस'थारला आरोना फैबानो हामसिगौ सानखाबाय गरमानो थानोनो हाया नालाय लोगोफोर माथो होनबावनो आरोना गरमनि थाखायनो सान्दुंखौ एकदम माने नांला होननो लुगैखायो आरोना ओमफ्राय बांद्राय सानफ्रामबो अखा हाबाय थाबाबो बायो खिन्थु दासान्दि गरमानो अयथासार आरोना लोगोफोर ओमफ्राय आंथ' दहाय खोन्थाखादोंमोन आंना उदैया एसे मोजां नङा होननानै बाट बिदिनो थाबाय आरोना मुलि जाबाबो बेबायदिनो उदैयानो सागानो रोङासै आंना गेसानो जाफबबोजोबथारबाय दा आङो जाला आरोना गाबोननिफ्राय पुरि सुरि जाथ'ला आङो एकदम माने जानोबो लुगैयो ओंखामबो उखैयो बबेबा समाव ओमफ्राय जाबाय दहायो जानासो होबाय आरोना बेबायदिनो मा होनबावनो लोगोफोर स' लोगोफोर एसे गय आरिखौ थिखोनानै सिखौहाय सि गोरान दं नालाय बेफोरखौ थिखोनानै लाग्रोसै आरोना लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन स' लोगोफोर आंना मा होनोमोनलाय दिनै प्रेक्टिस जेबो खालामनाय जायासै आरोना लोगोफोर मानो होनब्ला देहाखौनो मोजां मोनासै आङो ओमफ्राय दहाय ओरैनो एक्सारसाइस दसे खालामबाय बेनिफ्राय दुगैखांनानै ओरैबायदि थान्दा मोनबाय आरोना लोगोफोर मा होनबावनो सिसु जोमनानै थाबाय आं लोमजानो ओंखारनाय मोनजोब्बाय आरोना लोगोफोर लोमजानायाथ' इसेबां दाख्लै खेनसे लोमजाखांखाबाय इसेबां माबायाखै नायनोसै दा ओरैनो गुसु मोन्दों आरोना थान्दानो बेनि थाखायनो आङो खारनोबो थाङासै जेबो थाङासै आरोना ओरैनो न'आवनो दसे एक्सारसाइस खालामनानै थाबाय आरोना आङो दिनैहाय नायनोसै गाबोनफोर मा जायो थांबा थांनोसै थाङाबा थांथ'ला आरोना ओमफ्राय टाइमफोरखौबो होसोनो हाया जागासिनो दङ लोगोफोर दासान्दि ओमफ्राय आं ब्लगखौबो एसेबां गोलाव खालामनो सानला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार थांबाय हनै सैमाया थांबाय मबाइला इसो रानाव माबायदि नुमारदों फिसु अलु